बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गाहाय खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। चीन हादराव फिन गिख्रंथाव कर'नानि गाग्लोबनाय। 24 घन्टायाव चीन हादराव कर'नानि गाग्लोबनायजों सा 1290 सुबुङा आरोबाव जिउ गोमानो गोनां जादों। थांनाय सप्तायाव चीन हादराव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ खम जालांनाय नुनो मोन्दोंमोन, जायनि थाखाय गोबां सहरफोरखौ खुला खालामनानै होनाय जादोंमोन। नाथाय चीन हादराव आथिखालाव बेनि उल्थायै फिन गिख्रंथाव थासारिजों मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेबायदि, दासिमहालागै चीन हादरनि बेफोर खौरांफोरखौ बुहुमनि गासै खौरां बिजोंफोरा मिथिनो मोननाय जायाखै। चीन हादराव दिनैसिम साबेसे सुबुङा जिउ गोमाखो आरो चीन हादराव बेबायदि थासारिया आथिखालाव माबोरै सोलिनानै दं, बेनि बागै दासिमबो बुहुमनि खौरां बिजोंफोराव गुवारै फोसावनायखौ नुनो मोननाय जायाखै।